मस्थ सफैबाय जों हावरा जंक्सन मोनफैबाय नै ओंखारफैबाय फार्स्ट ब्रिजआव मोनफैदों दा स्टेसनाव थाबायगासिनो नै थांसै निउ टाउन बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेनिफ्राय दसे रेस्ट लानानै बेरायनोसै बिदिबा दोनथ'नोसै Welcome to New Cape. Hey, Ladma! Hey, Mama! इधर आ। इधर। आने दौड़ के। भैया को न्यू टाउन छोड़ देगा जहाँ बोलेगा वहाँ 1000 रुपये लेना जा। बस। नहीं आप जों दा गारि गाखोबाय सब लौड़ा पहलेगा हमको जों दा हावड़ा स्टेशननिफ्राय बड'लेण्ड गेस्ट हाउस थांनोसै बेनोमोन स्टेसना निउ टाउन बड'लेण्ड गेस्ट हाउससिम थांसै ऑल कॉम्प्लेक्स गासिबो बे माबाजों रेलवे स्टेशन बिराद गिदिर दखानफ्रानो बन्द जानानै काटाबरिया 1 काटाबरिया 2 हैं कहाँ से आ रहा भाई? हम लोग आसाम से आ रहे हैं। आसाम से क्या? आसाम में तो बहुत ठंड है, या तो ठंड नहीं है। नीटोन में नीटोन हाँ न्यू टाउन में बॉटल हाउस है ना उधर Tunggu sih, aku udah ber. Nih di bos tunggu masuk Kolkata kan sini. Bahan dulu aja ya, ini sini aku. Bahan dulu. Ini selain mana style lah le. ये हावड़ा ब्रिज है ना? बड़ा Haura Bridge. क्या करना होगा? ये है हावड़ा ब्रिज।
स्टेशनाबो Oh, Haura Bridge-आव दं दा सिनायनो मोजां नुवाखै गारि सिङाव दं दा बड'लेण्ड बेसाव थांगासिनो আমি আসছি হাওড়া ব্রিজ Haura Bridge-आ तो बाड़ी इतना छोटा है हावड़ा ब्रिज Udah ada kedua. Bab kata. Sebenarnya goजौ बा गोजौ गुसेल' ओमफ्राय एफा गोजौ मारै जखा जागोन बिदिजों सोरांबाय औ एसे माबा मा होनोमोनलाय दैब' खाथियावसोलै एसे बिथिंसो साबसिनबाव ना स्टेन्डार्डआ नै लामाफ्रा बै मेन टाउनाव लेथ्रा सोरांबाय बड'लेण्ड हाउसनि एसे स्टेशन बे गोजौआव मेट्रो स्टेशन बे मेट्रो लाइन बे मेट्रो लाइन बे गोजौना बहा दंखाबोयोरा बेलाय मेट्र'आलाय बानायगासिनोसो नै माबायदिलाय बानायगासिनो बानायदोंसो जायाखै दाबो आनकमप्लिटसो दस्रा लाइनजों फैनायब्रा बियो राइट मेट्रो लाइन बानायगासिनो फुंना दाहायसो दाबो जायाखै बे सिटि सेन्टार नामालै बेफोर सिटि सेन्टार नामा जाखो वेलकाम टु टावार वेबल मेट्रो बुंदों नालाय बे मा बुस्थुलाय
boleh. Del Tower. Ada tu banyak kan. Đây dong ayo nih. Guys. Jalannya sajanya nih. Lamanya cuma jangan saya sajanya. बोला सीधा Left, left. Huh? Oh, right, right, right. राइट आगे से तो Baru metro station lang yun kasi virus na. Ang ganda na eh. Ang basa to. Bisa dito. Ini muna. Lama mawa ko wadun kadang ke sini. Tapi masuk ke mana tu ni? Boleh lepas. Left, left. Oh, yeah. लेफ्ट Left. Itang sini. Lagi mazang. Berat mazang kalambat. New town now. Streamline van. Wall Studio tu gaya na. Studio jo kasi. Bay ni no am ba? Bay la. Left. Oh balai. Oh. हाँ बता रहा है Ah, bay la mo tulen house. Mantri bay. Hagram apa nih? Hagram asar apa nih? Ba hagram apa nih? Bay la mo tulen house. Mantri bay. Dong nang ini. Sini kata bay. Mau nak kot kamu sama mau nari berin ya. Oh, tulen house mantri bay nih. Kita kasih le dah. किधर किधर इधर ही रिसेप्शन किधर है पता नहीं. Budoka Upendranath Brahmo ni nih. Acha. Iya. Finally mantri bay. Tulen house. कहाँ है ये Guest house. Mantri bay. Ini nih. Oh, tulen house. Oh, horgada.
हेपि निउ इयार 2023 लागावबाय नै न'आ मोजां जायगाया बेरायनो बेनिफ्राय आरो साबसिन माथो नुबावनो जोंलाय नङा होमबा बेरायदों बार स्रो स्रो आराम मोजांथ' ओमफ्राय सिङाव कनस्ट्राक्सन सोलिगासिनो सफैनानै जों दसे बेरायग्लांदों बार जादों माने फुंबिलिनि बार जादों मारै दं गुड मर्निं हेपि निउ इयार बेरायफैदों लोगोफोर आरो जायगाफ्रा नायनानै लालाय जोबोर समायना नाय बरिया एकदम पारफेक्ट भिलेज आउट अफ कान्ट्रि नै बिदिसो जादों खारवा